उदालगुरि कबिरालियाव आलासि जिरायग्रा नयं बेखेवदों। दिनै 2 बोसोरनि आगोलनो लुफुंजानाय नयंखौ बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बिटिसि बियाबनि कबिरालि ओनसोलाव थानाय आलासि जिरायसालि नयंखौ दिनै पिडब्लिउडि बिफाननि बानजायनायाव बिटिसि हरिसिंगा बियाबनि एमसिएलए डिआरएससिनि मासिगिरि सन्जय सरगयारिया बेखेवना होयो। लोगोसे बिटिसि खालिंदुवार बियाबनि एमसिएलए डिआरएससिनि सोद्रोमा दिलीप कुमार बर'जों एमसिएलए डिआरएससिनि सोद्रोमाफोरा बाहागो लाना बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। हाबाफारियाव पिडब्लिउडि बिल्डिं डिभिजननि एसडिअ रेखा बसुमतारियाबो बाहागो लायो। हाबाफारि बेखेवनाय समाव एमसिएलए थामहिनबा डिआरएससिनि सोद्रोमा दिलीप कुमार बर' आरो पिडब्लिउडि बिल्डिं डिभिजननि एसडिअ बिथांमोना खौरांगिरिनो मा फोरमायखो नायनि फै। निउज डेस्क रिपर्ट। एक्चुअली ओरैनो माने बिल्डिंआ जों 2019आवनो फोजोबनाय जादोंमोन आरो किन्तु बे टाइमाव माने 19नि डिसेम्बर लास्टआव फोजोबहैदोंमोन आरो बेनि उनावथ' कभिड स्टार्ट जाबाय। बेनि उनाव जों माने इन'ग्रेट खालामनो सुबिदा मोनाखैमोन आरो ओमफ्राय जोंनि सार बे एमसिएलए सार सन्जय सरगयारि सारा बे डिआरएससिनि खनसे मिटिं जाबा कमिटिनि मिटिं जाबा फैनानै बेयाव माने नायफैदोंमोन एसे नायफैनायाव माने बुस्थुआ माने न'आ बारा माबा नङामोन ना बे टाइमाव माने मेंटेनेन्सनि थाखाय बेबायदि रावबो माने माबा लानाय जायासै बे टाइमाव जिहेतु माने कभिडनि टाइमबोमोन आरो प्लास माने जोंबो माने बेबायदि अबस्था जों अबेनिफ्राय माबा खालामनो जेनेबा बेबायदि जादोंमोन आरो दा माने सारा बुंबाय जे मोनसे इन'ग्रेटथ' खालामखानांगोन नालाय इन'ग्रेसननि मोनसे डेट फिक्स खालामदो होननानै ओमफ्राय बेनि थाखायनो दिनै माने इन'ग्रेसननि डेटखौ फिक्स खालामनाय जाबाय आरो इन'ग्रेट खालामबाय सारा रेसपेक्टेड एमसिएलए सार आरो दीपक मर सार दिलीप बर' सार जय मुसाहारि सार आरो दानेश्वर गयारि सार बिथांमोनहा ओमफ्राय दा दिनैनिफ्राय जों सानदों जे माने कबिरालि एरियानि मानसिफोरनि थाखायबो प्लास सोरबा गेस्ट फैबा कबिरालि एरियायाव थानोथ' माने जायगा बिदि सुबिदा गैया दा बेखौ माने इउटिलाइज खालामनो हागोन आरो प्लास माने बेयाव दा फार्निचार गैथ'वा बेखौबो एरेन्जमेन्ट खालामनाय जागोन लासैनो माने माबाफोर प्रग्राम जाबाबो बेखौ लाथ'नो हागोन बा बेयाव माने प्रग्रामफोर खालामनो हागोन आरो बेनो आरो जिहेतु इन'ग्रेसना जाबाय नयंआव बेयावहाय मेंटेनेन्सनि थाखाय एमप्लयि नांगौ जानानै डिपार्टमेन्टेलि सासे माबा थागोन जोंनि केयारटेकार थागोन आरो ओमफ्राय केयारटेकार थागोन प्लास आरो जोंनि सोरबा एसिस्टेन्ट इन्जिनियारखौ नङाबा जेखौ माने माबा हिसाबाव सुपारभाइज खालामनो थाखाय दोनगोन आरो दा बेवहाय सोरबा आलासियानो जा सोरबा मिटिं सिटिं खुंनायानो जा बेवहाय खालामनो हागोन ओमफ्राय बेनि जिथुनिखि नेमखान्थि दं बेखौ मोननोब्ला माबाफोर नेमखान्थि दङ नामा? नेमखान्थि माने मिनिमाम चार्ज मोनसे लागोन थारमाने मेंटेनेन्सनि थाखाय आरो प्लास इलेक्ट्रिसिटि बिल बेफोरनि थाखाय एसे मिनिमाम माने खरसाखौ लागोन आरो हरसे थाबा जेनेबा नायनोसै जों गभर्नमेन्ट माबा हिसाबाव बेसेबां माने रेटखौ लायो आरो बेखौ जों डिसकास खालामनानै बिनि रेटखौ फिक्स खालामगोन आरो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। बियो थांनाय बोसोराव जोङो जन्थु जाहा डिआरसि कमिटि दङमोन जोङो बेबायदिनो थांनाय बोसोरावबो जों डिआरसि कमिटि हिसाबै गिदिंनानै नैखो पिडब्लिउडिनि जन्थु गेस्ट हाउस बिल्डिं डिभिजननि जों फैनानै नायनायाव बे बिल्डिङा थारमाने जाबायदि इउज खालायनांगौ गभर्नमेन्ट प्रट'कल बायदि इउज जायाखैमोन आरो इन'ग्रेसनबो खालायाखैमोन बेनिखायनो जोङो बिथां माने पिडब्लिउडि बिल्डिंस डिपार्टमेन्टखौ जों लिरना होदोंमोन बेखौ इन'ग्रेसन जानांगौ आरो सासे रायजो प्रतिनिधि फैनानै बा जाय प्रट'कल हिसाबै इन'ग्रेसन जानांगौ नाथाय गेजेराव जों जेबो नुनाय मोनदिया बेबायदिनो देग्लायबो जों डिआरसि कमिटिया जों बेरायदो दिनै जोङो डिआरसि कमिटिया जों माबा इरिगेसनखौ नायदो पिएचसिखौ नायदो वाटार रिसर्सखौ नायगासिनो दङ जोङो क'क्राझारनिफ्राय फैयै दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनफैबाय दा बेबायदि दिनै पिडब्लिउडि बिल्डिंस जोंहा एसडिअ बिथाङा बुंबाय बेखौबो दिनै जों इन'ग्रेसननि हाबाफारि लादो दा जोङो डिआरसि कमिटि हिसाबै जोंहा सन्जय सरगयारिनि बिथांनि चेयारमेन मासिगिरिनि दैदेननायाव जों बेखौ बेखावनो हाबाय आरो जों बेखौनो खावलायदो दिनै बेखौ पिडब्लिउ बिल्डिंस हिसाबै बा मोनसे जिरायसालि महर होदो बेनिखायनो जोङो बिथांमोनखौनो दा खावलायदो जाहाथे बिखौ पिडब्लिउडियाबो बाहायनो हागोन जों सरकारिबाबो बाहायगोन रायजो राजायाबो बाहायनांगोन खिन्थु मोनसे सिस्टेमाव जानांगौ
दिनै थांनाय बाराव जों फैनानै मोनदो सोरबा दुथांफोरासो बाहायगासिनो दङमोन दा बेबायदि जाया जे सरकारि मोनसे माने सम्पतिखौ जुदि मेनटेन्स खालायाबा बे जिर' बेलेन्सआव थांगोन बेनिखायनो जों खावलायगोन सरकारि जोंहा जाय PWD आनो जा इरिगेसनानो जा PHC आनो जा सरकारि माबाखौ जोङो मोजां थासारियाव बाहायनो हानांगोन दा बेनिखायनो जों दिनै गोजोननाय मोनदों मोनसे जाबायदि जों बुंदोंमोन बेयाव थानाय परिबेक नङामोन खिन्थु दिनै PW बिल्डिं डिपार्टमेन्टआ बेखौ एसे माने फोसाबना होदो मोनसे थानायनि परिबेक जों नुनो मोनदों आरो जाहाथे बै ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौबो खावलायगोन नोंथांमोनाबो गाबोनो जुदि मोनसे मेल मिटिं खुङोबा बेयाव फैनानै खुंनो हागोन मोनसे खिन्थु बै गभर्नमेन्ट जाय सालायगोन बिथांमोननो मोनसे एप्लिकेसन होनांगोन आरो बेयाव खुनु जों बुङा जे जिकुनु राजनैतिक हान्जाफोराबो बेखौ बाहायनो हागोन যোৱা বছৰ 2022 চনৰ নৱেম্বৰ মাহৰ 14 আৰু 15 তাৰিখতে আমি আহিছিলোঁ এখন ঠাইত আৰু তেতিয়া দেখা পাইছিলোঁ যে PWD গেষ্ট হাউচ আমাৰ কবিৰালী অঞ্চলত নিৰ্মাণ কৰাটো কমপ্লিট হোৱাটো আমি দেখা পাইছোঁ মাত্ৰ এটা কাম বাকী আছিলে যে ইনগ্ৰেশ্যন কৰা নাই অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে কৰা নাছিলে আৰু এই কাৰণে আমি PWD ডিপাৰ্টমেণ্টৰ হেডসকলক আমি চিঠি লিখিছিলোঁ যে যিমান পাৰে সোনকালে এই গেষ্ট হাউচখন মুকলি কৰি ৰাইজৰ ভালৰ কাৰণে ব্যৱহাৰ কৰা যাওক এটা ছাবমিশ্যন আমি কৰাৰ পিছত আজি ডিপাৰ্টমেণ্টে খুব এটা পদক্ষেপ লৈ যে এখন যে কবিৰালী গেষ্ট হাউচ আজি আমি অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন কৰা হ'ল আমাৰ DRC কমিটি সকলো মেম্বাৰ সদস্য ইয়াত উপস্থিত আৰু অঞ্চলৰ স্থানীয় ৰাইজ তেওঁলোকৰ মানে উপস্থিতি আমি আজি মুকলি কৰা হ'ল ইতিমধ্যে আমি SDO ডাঙৰীয়ানী বাইদেউৰ লগত আলোচনাটো কৰা হ'ল যে আচলতে এক্সিকিউশ্যনটো কি ধৰণত কৰিব এই গেষ্ট হাউচখন তো তেওঁ ক'লে যে ডিপাৰ্টমেণ্ট তৰফৰ পৰা তেওঁলোকে ইয়াত কেয়াৰটেকাৰ এজন মানে নিযুক্তি কৰা আৰু কেয়াৰটেকাৰজনে এই কবিৰালী গেষ্ট হাউচখন চোৱা চিতা কৰিব আৰু মিনিমাম কিবা এটা ৰেভিনিউ কালেকশ্যন যদি হয় তো ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ভাল এটা গেষ্ট হাউচ আমি এই অঞ্চলত আমি পাইছোঁ যাতে ৰাইজৰ ভালৰ কাৰণে ব্যৱহাৰ হওক আৰু বিভিন্ন ঠাইবিলাকৰ গেষ্ট যিসকলে আহিব তেওঁলোকে ইয়াত আৰামছে থাকিব পাৰিব অঞ্চলৰ যিকোনো মানে মিটিঙেই হওক বা কাৰোবাৰ বাৰ্থডে কিবা কিবি চেৰিমনিবিলাকেই হওক এই গেষ্ট হাউচত তাহাঁতে তেওঁলোকে এই প্ৰগ্ৰামবিলাক ইয়াত ল'ব পাৰিব কেয়াৰটেকাৰ ডাঙৰীয়াৰ মানে অনুমতি বহুত বিল্ডিং ডিভিজনৰ পৰা বহুখিনি ঠাইত এনেকুৱা মানে কিছুমান ঘৰ নিৰ্মাণ কৰিছে কিন্তু প্ৰপাৰ এক্সিকিউশ্যন হোৱা দেখা পোৱা যোৱা নাই কিছুমান ক্ষেত্ৰত কি ক'ব সেইটো এই ক্ষেত্ৰত এইটোকে ক'ম যে আচলতে ডিপাৰ্টমেণ্ট যিসকলে হেড আছে তেওঁলোকে যদি কোনোবা কি ধৰণৰ যদি বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যন যদি কমপ্লিট হ'ল তেওঁলোকে অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন কৰা একটা ব্যৱস্থাটো ল'ব লাগে আমি এইটোকে অনুৰোধ কৰিম এইটো মুহূৰ্তত আপুনি ৰাইজক কি বুলি আহ্বান কৰিব এইটোকে ক'ম যে আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্ট এতিয়া 2 বছৰ কমপ্লিট হ'ল এতিয়া 3 বছৰত আমি ভৰি দিছোঁ যে যিমান পাৰোঁ ৰাইজৰ কাৰণে আমি ৰাস্তাই হওক বিল্ডিঙেই হওক মেডিকেলেই হওক স্পৰ্টছেই হওক আৰু বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্ট যিসকলে আছে আমি সকলোকে একটা কম্পজিশ্যনত লৈ ভাল একটা দিনত আমি আগবাঢ়ি আছোঁ আপোনালোকে নিশ্চয় জানে যে BTRৰ যিটো নেকি এটা দফা 3.1 এক্সটেনশ্যন অফ এৰিয়াছ এইটো অলৰেডি 26 জানুৱাৰী ৰিপাব্লিক ডে দিনাখন আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ঘোষণাটো কৰিলে আৰু তাৰপিছত বেলেগ বেলেগ দফাবিলাকতো মানে খুব সোনকালে এটা এক্সিকিউশ্যন ইমপ্লিমেণ্টেশ্যন হোৱাৰ একটা ব্যৱস্থা এইটো কাৰণে এই অঞ্চলত আচলতে ডেভেলপমেণ্ট যদি হ'ব লগা হয় বা যদি বিচাৰে তেতিয়াহ'লে ফাৰ্ষ্ট অফ অল মানে শান্তিটো আহিব লাগিব আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী অঞ্চলত ভাষা ভাষী ধৰ্মমূলক আমি একেলগে একত্ৰিতভাৱে যাতে আমি কাম কৰি যাব পাৰোঁ আৰু অঞ্চলৰ ডেভেলপমেণ্ট উন্নতি আমি আনিব পাৰোঁ ধন্যবাদ